खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिसिनि दाब दाब जायगायाव जौ जुवानि आड्डाया अपेनलि सोलिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो लासै लासै अदालगुरि जिल्लानि मासबादआवबो जुवा गेलेनाया मोनसे सानफ्रोमबोनि हुदा जानानै फैदों। मासबाद सप्तायारि हाथाइनि खाथियाव जुवा गेलेनाया गोख्रोङै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मोनफ्रोमबो मंगलबाराव मासबाद सप्तायारि हाथाइनि साखाथियाव जुवा दाइस होनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदों। साखाथियाव थानाय मासबाद पुलिस थानाखौ नेवसिनानैब्लाबो आयेन बेरेखायै गावसोरनि जुवा गेलेनायखौ देरसिन खालामदों आरो सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। मासबाद पुलिस थानानिफ्राय फ्राय 500 मिटारल' गोजानाव थानाय जुवा गेलेग्रा थावनिखौ पुलिसा नुयैनि थाखाय माखासे रायजो राजाफ्रा अजद दिखांदों। मख'नो गोनांदि मासबाद ओनसोलनि गोबां नखरफ्रा जुवा गेलेनायनि जाहोनाव गाज्रियै खहा जालांनो हमदों, जेराव नखरनि रांफोरा खावसे खहा जादों। जुवा गेलेनायाव मिथिनो मोनबावनाय जादों दि बे जुवा गेलेग्रा थावनिया साननि समावनो खुलायै सोलियो आरो मासबादनि सांग्रां थागिबिफ्रा आयेन बेरेखायै बेबादि गेलेनायखौ होबथानो थाखाय जिल्ला पुलिस गाहायखौ दाबि खालामदों। बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय फिसाय गोनांखा गथ' गोनां आइजोफोरा गावनि फिसाय गारनानै खारनाय, गथ' गथाय गारनानै गुबुननि हौवा एबा सेंग्राजों खारनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। गोबां खेब खोनानो मोनबाय थानाय बायदिनो फिन आरोबाव चिरां जिल्ला बिजनी कुमारसालि गामिनि आनन्द मोसाहारिनि बिसि 5 बोसोर बैसोनि फिसाजो गोनांखा सोरजिला मोसाहारिया थांनाय 13 जानुवारि खालारनिफ्रायनो गोमानानै दं। नखरनि सुबुंफोरा नागिरनानै दासिमबो मोनाखै सोरजिला मोसाहारिखौ। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 9611201960 नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों फिसाय आनन्द मोसाहारि बिथाङा। उत्तर प्रदेशनि गाजियाबादआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। साथाम बिब' बिनानावा 9 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला साथामबो हिन्जावसाया अनलाइन गेम गेलेदोंमोन, जायनि जाउनावनो बेबादि भुगिनांनो एबा बेबादि जाथाय जादों होननानै रिपर्टआव फोरमायथिदों। मिथिनो मोन्दों टास्क बेस्ट करियान लाभार मुंनि गेम गेलेबाय थायोमोन साथाम हिन्जावसाया। बे गेमनि थाखायनो साथामबो थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनाय हिन्जावसा साथामनि बैसोआ 16 बोसोर, 14 बोसोर आरो 12 बोसोर बैसोनिमोन। जाथाया हरनि 2 रिंगायाव भारत सिटी ससाइटिनि बिल्डिंआव जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिसि फिसायनि जिउ खहा। थांनाय हराव तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमानि सिङाव थानाय एनसि आंगारकाटा सिङाव थानाय नतुन बस्ती गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 2 बिसि फिसायनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ सावथाल हारिनि मंगल चरण 52 बोसोर बैसोनि आरो बिसि पार्बती टुडु 46 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा हरनि समाव बिसि फिसायखौ गाग्लोबदोंमोन आरो बिसोरो जायगायावनो थैनो गोनां जादोंमोन। बिसोरनि न'खौबो खहा खालामनानै गालांदोंमोन आरो गाफायनानै गालांदोंमोन होनना मिथि मोन्दों। मख'जाथाव दि बाक्सा जिल्लायावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायनि जाउनाव बे ओनसोलाव दुखुनांथाव थासारि फैदों, जायनि जाउनाव ओनसोलाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि बांनायनि जाउनाव गोबां जिंगा सिखांनाय थासारि सोमजिखांदों। कलियाबरनि सासे कंग्रेस मावथिया किडनी ट्रान्सप्लान्टनि थाखाय हेफाजाब बिनानै कंग्रेसनि एमपि गौरव गगैनिसिम आर'जलाइ हरदोंमोन। खावलायनायनि सायाव बिथा खालामनानै गौरव गगैआ किडनी ट्रान्सप्लान्टनि थाखाय बे सुबुंनो 500 रांल' गथायदोंमोन। बे जाथायखौ लानानै ससियेल मिडियायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। बे आयदाखौ ससियेल मिडियायाव सावरायजाखांनाय एबा सावरायबाय थानायनि उनावनो हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेनि सायाव फिनजाथाय फोरमायदों। बिथाङा बुंदों, जेराव सासे खौरांगिरिनि सोंनायनि फिननायाव गिबि मन्थ्रिया बुङोदि जुदि बे सुबुङा बिथांनिसिम खावलायनायखौ हरनायमोनब्ला गोबां बिबांनि हेफाजाब होनो हागौमोन। गौरव गगैआ थारैनो 500 रांल' होदोंना होआखै बेखौ रोखा मिथिनाय जायाखै। गौरव गगैआ माबोरै मदद खालामदोंमोन बेनि सायाव जेबो बिबुंथि होनो गोसो गैया आरो खौरांगिरिफोरखौ आं बे आयदानि सायाव थोंजोङै गौरव गगैनावनो सोंथि खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिनिफ्राय एबा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खावलायदों। बे आयदाया सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव राजखान्थियारिनि बिथिंजों दान्थे बिदान्थे सोमजिहोदों होनना रिपर्टआव फोरमायदों।
थांनाय मोनायाव सोनाब कार्बि आंलंनि मैलुरनि नबाय बिल बाजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जालाङो। अर खामनायनि जाहोनाव गं 14निबो बांसिन दखाना सेवहांगार जायो। गेलामाल दखान, जि-जोम, बिजाब फानग्रा गलाफोरजों लोगोसे लाख लाख रां आरो गोबां मुवा बेसादफोर फानग्रा गलाफोरा सिलिंखार जादों। फालांगियारि फसंथानफोरा आबुङै सिलिंखार जानायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा अजद होदों दि अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जानाय जायगायाव गोबां समनि उनावसो सहैयो आरो अरखौ खोमोरो। बेराफारसेथिं अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दा बे समाव गोहोम गोग्लैनाय फालांगियारि दखाननि बिगोमाफोरा जोबस्रांनाय आरो खहा जानांनायनि थाखाय लोरबां जादों एबा लोरबां जानानै दं। बेराफारसेथिं कार्बि आंलं खुंथाय सोरखारा थाबैनो खहा जानांनाय नखरफोराव अनसुंथाइ होनो खावलायदों। ओनसोलनि थागिबिफोरा जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव BPF दोलोनिफ्राय सागर बसुमतारिया बिजाथि मोननो हास्थायदों, जेराव सागर बसुमतारिनो बिजाथि होनांगौ होननानै गोबां रायजो राजाफोरा हास्थायदों। गसाइगावनि हाब्रुबिल गामिनि थागिबि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फालांगिरि सागर बसुमतारिखौ बिधानसभा बिसायख'थियाव BPF दोलोनिफ्राय गसाइगाव बियाबाव बिजाथि महरै हास्थायदों। गोबां रायजो राजाफोरा बिथांनि समाज सिबिनाय आरो रायजो राजाफोरजों मोजां सोमोन्दो थानायखौ नोजोर लाखिनानै BPF दोलोआ बिथांखौ बिजाथि महरै फसङोब्ला देरहासार खालामनो थाखाय मैखोमै खामानि मावनो साखाफारा जानानै दङ रायजो राजाफोरा। बेनिखायनो BPF दोलोनि आफादगिरि एबा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौ गसाइगाव बियाबाव सागर बसुमतारिखौ बिजाथि होनो थाखाय खावलायहरदों गसाइगाव बियाबनि रायजो राजाफोरा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।